गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे गासै आंनि साबस्क्राइबार आरो भिउसारफोरखौहाय जोबनो गैयै साबायखर बावहरनाय थाबाय खौथि खौथि। गाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नोंथांमोनहा भिडिअखौ सानफ्रामबो अनसायबोबाय थानायनि थाखाय। दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो मिथिहोनांगौ सानो मोननै टपिक। बे टपिकनि सायाव जोङो सावरायगोन। मोनसे जाहैबाय खा आरो मोनसेया जाहैबाय जोंनि संकसआव थानाय नायल' जाल' मोनसे बाथौ रिजर्टनि सायावहाय लटारि फानबायबायनाय जोंनि कुसुगाव एम बिथांमोननि सायाव आङो सावरायगोन आरो बिथांमोननि माखासे भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन आरो नोंथांमोनहा उइदाउट स्किप गासैखौबो भिडिअखौ नायखांनायनि गेजेरावहाय आंनि बुंनाया सैथोना नंखाय आरो नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर जेन' आंबो नोंथांमोननि गेजेरावहाय बेबायदिनो मोजां भिडिअखौ लाबोनो हानाय बायदि। आंनि बे भिडिअखौ लाबोनाया गोरोन्थि जादोंना मोजां जादों। दिनैहाय सेथियावनो आङो बुंनो सानदों जोंनि बिटिसिनि जोंनि क'क्राझार ओनसोलनि मानगोनां एम उकिल गगৈ बिथाङा बुंदों दिनै जोंनि नांबोनाय आरो मुभमेन्ट खालामबोनाया दिनैहाय बाथौ खेराइ रेजर्टआबो मोनसे होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों। बेखौ आङो एक्सेप्ट खालामदों। मोजां, जोंनि बर'नि मोनसे सिनायथि हिसाबैहाय बुंनो थाङोब्ला बाथौ धोरोम बेबायदिनो जोंनि सिफुं खाम बेफोरखौ लानानै जोंहा मोनसे हारिनि मोनसे सिनायथिखौ जोङो मोनो रायजो राजाफोर। नाथाय आङो मोनसे बेखौसो खमि मोनदों बिथाङा जे दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंबाय बियो मोनसे जोंनि हारिनि थाखाय बा जोंनि मोनसे नांनायनि मोनसे बाहागो होननानै बिदि बिथाङा बुंबाय। नाथाय बिथांमोनहा लासिं सिं बेबायदि लटारि फानस्लायस्लाय रायजो राजाफोर आङो बबेबा धोरोमनि थाखाय बा बबेबा माबानि थाखाय आङो डाउन खालामनायनि बाथ्राखौ आङो बुङाखै। बेबायदिनो बिथांमोनहा मस्जिदनि थाखायबो आरो बेबायदिनो बिथांमोनहा मा होनदों ख्रिस्टियान मिसनारिनि थाखायबो गोबांथार गिर्जायावहाय डनेसन होनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय दिनै बेसो मेन पइन्टआ बुंनो आंनि हास्थायनाया बिथांमोनहा हिस्ट'रिकेल हिसाबै बेखौ मोजां खालामनो थाखाय लटारि होबाय होननानै आरो बिथांमोनहा लटारि होदों होननानै बुंदों आरोखि। दिनै आंबो लागोन लाया नङा लागोन होनब्लाबो दिनैहाय बिथांमोनहा ससियेल मिडियायाव गावसोरनि भटनि थाखाय बे बाथ्राखौ आङो बुंदोंसो आङो सानो। जुदि बियो मोनसे हिस्ट'रिकेल बाहागोब्ला बिथांमोनहा गेदेर मोनसे रायमना नेसनेल पार्कनि सेराव थानायब्ला बेजों बाहागोसे दंखायो रायजो राजाफोर। बेखौ मोजां खालामनो थाखाय बिथांमोनहा बिटिसिआव बाजेट हमनाया गाहामसिन होननानै आङो सानो। बेबायदि लटारिखौ बिथांमोनहा प्रसार खालामा लाफैनो। लाग्राफ्रा लाखागोन, आंबोथ' लागोन रायजो राजाफोर लाग्राफ्रा लागोन। नाथाय बिथांमोनहा ससियेल मिडियायाव लटारि फानबायबायनाया मोनसे जोबोद दुखुनांथाव होननानै आङो सानो। नोंथांमोना कमेन्ट खालामहर। बिथांमोनहा जुदि बेबायदि सेन्टिमेन्ट सोरबा बेबायदिनो धोरोमाव थायोब्ला जेखि धोरोमाव थाया मानो धोरोमजों नांथाबनाय मानसिनि गोसोआवहाय मोनसे हिंसा होनाय बुस्थुआ गोजान जायो आरो सोरखौबा गादबनाय सोरखौबा नासयनाय बे बुस्थुआ थाया। गोग्गो गोथार साननाय बे बुस्थुआ फैयो जायानाखि धोरोमजों नाम थायो। आं बेखौ सापर्ट रायजो राजाफोर। नाथाय दिनै बिथांमोनहा बेखौ हिस्ट'रिकेल हिसाबै साननानै नायदोंब्ला लासिं सिं भटनि थाखाय बिथांमोनहा बेफोरखौहाय मावैया मोजां होननानै आङो सानो। बिथांमोनहा बेनि थाखाय बिटिसिआव बाजेट हमनानै मावनानै होब्ला गाहामसिन जागौ होननानै आङो सानो। नोंथांमोना कमेन्ट खालाम। आरो मोनसेयानो जाहैबाय रायजो राजाफोर दिनैहाय जोंनि नर्थ इस्टआव आरो जोंनि आसाम रायजोआवहाय बिजेपिआ नैबे खा आयेन नैबे NRCखौ लानानै फैदोंमोन। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा रायजो राजाफोर दिनै 9 लाखसो मानसिया NRCआव थिग गैयिनि जुनैहाय दिनैहाय गोबांथार मानसियानो आधार कार्ड मोनाखै, रेशन जानो थाखाय लामा मोनाखै। बिनि थाखाय दिनै आसाम सरकारा दिनै 9 लाखसो मानसिफोरखौहाय आधार कार्ड होनायनि बिथांमोनहा NRCआव नाम दं होननानै बिथांमोनहा मोनसे आखायाव लादों। बेखौनो लानानै दिनैहाय आसुआ दिनैहाय बिथांमोनहा हुस्रि खावनायखौ जोङो नुनो मोनदों। रायजो राजाफोर बियो मोनसे जोंनि आसाम हादरनि थाखाय मोनसे हानि। मानो होनोब्ला जोंनि गासै जे पपुलेसननि गेजेराव बिथांमोनहाबो थायोब्ला जोंनि राननानै जानांगौखौहाय
बिथांमोनहाबो 9 लाखसो मानसियाबो जुदि बेवहाय बाहागो मोनजोबोब्ला जोंनि राननानै जानांगौआ जोंहा मोनसे खथि जायो होननानै सेरसे माइरं दंखायो जुदि सानै मानसिजों जानो जथेस्थ' बेवहाय जुदि सोरब्ला जुदि साब्रै साबाया लोगो लायोब्ला बेबो उदै बुंनाय नङा बेबो उदै बुंनाय नङा बेबायदि जायो। बिनि थाखायनो जोङो दिनैहाय 10 बोसोर बिथांमोनहा सालायबाय बिजेपिआ जोङो नेक्स्टआवहाय बिजेपि सरकारखौ जोंनि आसामनिफ्राय जोंनि भारतनिफ्रायनो गैया खालामनांगौ 10 बोसोरसो बिथांमोनखौहाय सिनस्रि सिफायनानै दोननांगौलाय होननानै आङो सानो। मोनसे सरकारखौहाय गोबाव दोनबाय थायोब्ला बिथांमोनहा बेबायदिनो गोसो होआ सरकार बेबायदिनो इडुकेटेड मानसिफोरनो साख्रि होनाय आरो बे गैयैफोरखौ नायनाय बिथांमोनहा माब्लाबाबो नाया। गिदिर गिदिर उद्यगपति इन्डास्ट्रियेल बिथांमोनखौसो बिथांमोना सापर्ट खालामनानै भटनि थाखाय गोबांथार दान मोनो हिसाबै बिथांमोनहा गोसो होयो। बे मोनसे जोंनि आसामनि थाखाय जोबोद दुखुनांथाव होननानै सानो। नोंथाङा मा सानो कमेन्ट खालामहर। नोंथांमोनहा भिडिअ क्लिपखौ नायलांदो। आरो जारिमिनारि संकस खेराइसालि होननाय लोगो लोगो बाव गोदो गोदायनिफ्रायनो जागायजेननायनिफ्राय बे फुजा होबोदों। बेनिखायनो आं बै फुजाफ्राबो मोजां जाथों थानसालिफ्रा मोजां जाथों आरो बिथांमोना आरो नियारेस्ट बेयाव रायमना नेसनेल पार्क आरो बे रायमना नेसनेल पार्कआ बेहाय गोबां मानसि फैयो बेरायफैयो देश विदेशनि आरो ओंखायनो बे जारिमिनारि संकस खेराइया जाहाथे जारिमिनारि हिसाबै माखासे मावखुलिफोर जाहाथे लुजायो न'फोर मोजां जाहाथे लुयो कमिउनिटि हल बा मोजां मोजां जिरायग्रा बा मोजां मोजां न' जाहाथे लुनानै बाव जाहाथे एसे समायना रमायना जायो। बेनिखायनो आङो जारिमिनारि संकस खेराइसालिनि जे जौगाखां आफाद बिथांमोना जाहाथे लटारिखौ मोजां फानथों आरो खेलायाबो मोजां जाथों आरो रायजो राजायाबो जाहाथे सहाय खालामो टिकेटखौ बायनानै जाहाथे सहाय खालामो आं बेखौ खावलायो। नोंथाङाबो लादों मा बुंगोन लानाय? आंबो लाबाय आंबो लादों दानो लाबाय आङो आरो लाखि खुफुरनि खोथा जानोबो हागौ भाग्यनि खोथा आरो ओंखायनो आं बयखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोननि थांखिया जाहाथे जाफुङो आरो लटारिखौ लानानै मोनफा मोनफा प्राइज मोनो। হয় তেওঁলোকে অসম চৰকাৰে 2014 চনৰ 31 ডিচেম্বৰ পূৰ্বে অসমলৈ অহা যিসকল ব্যক্তি সেই ব্যক্তিসকলৰ নাগৰিকত্ব প্ৰদান নকৰিবৰ কাৰণে বিদেশী ন্যায়ালয়ত জাৰি কৰিছে। বিদেশী ন্যায়ালয়ত তেওঁলোকে গোচৰ নৰৰ কাৰণে তেওঁলোকে জাৰি কৰিছে। সেই কথা আমি তীব্ৰভাৱে গৰিহণা দিছোঁ। আমাৰ ছাত্ৰ সন্থাৰ স্পষ্ট কথা যে অসমীয়া খিলঞ্জীয়া ৰাইজে কাণ নামানে। যিখন আইন জাতিটোৰ কাৰণে জাতিৰ বিৰুদ্ধে যিখন আইন অসম চুক্তিৰ বিৰুদ্ধে যিখন আইনে জাতিটোক প্ৰমু কৰি দিব সেই কাজে মানুহ সেই কথা হ'ব নোৱাৰে। তাৰ কাৰণে আজি পুনৰবাৰ আমি স্পষ্টভাৱে সকীয়াই দিছোঁ বিজেপি চৰকাৰক যে অসমীয়া খিলঞ্জীয়া ৰাইজে কাম মনা নাছিল আৰু কাম নামানে। হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ কাক লৈ যি বক্তব্য জাননী প্ৰেৰণ কৰিছে সেই জাননী প্ৰত্যাহাৰ কৰিব লাগিব। আমি গৰিহণা জনাইছোঁ যিহেতু মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীয়ে বিভিন্ন সময়ত বিভিন্ন কথা বতৰা কয় কিন্তু এই মুখ্যমন্ত্ৰীগৰাকী খিলঞ্জীয়া ৰাইজৰ পক্ষত নহয় সেই কথা স্পষ্ট। তাৰ কাৰণে পুনৰবাৰ সকীয়াই দিছোঁ এই কাম বাতিল হ'ব লাগিব। যেতিয়ালৈকে বিষয়টো নিষ্পত্তি নহ'ব তেতিয়ালৈকে ছাত্ৰ সন্থা কিন্তু গণতান্ত্ৰিক আন্দোলন চলি যাব। ইতিমধ্যে ছাত্ৰ সন্থাৰ ৰাজপথৰ আন্দোলন আৰু আইনী যুঁজ সমান্তৰালভাৱে চলিব। তাৰ কাৰণে আমাৰ স্পষ্ট কথা এই কাম বাতিল হ'ব লাগিব। এই কাম যিটো বিষয় এই বিষয়টো সম্পূৰ্ণ নিষ্পত্তি হ'ব লাগিব। যেতিয়ালৈকে নিষ্পত্তি নহ'ব ছাত্ৰ সন্থাৰ যি গণতান্ত্ৰিক আন্দোলন সেই আন্দোলন ধাৰা কিন্তু অব্যাহত থাকিব। চাওক যোৱা 5 জুলাই তাৰিখে অসম চৰকাৰে এটা নিৰ্দেশনা তেওঁলোকে প্ৰদান কৰিছে। অসম আৰক্ষী আৰু অসম চৰকাৰৰ গৃহ বিভাগৰ পৰা এটা নিৰ্দেশনা আহিছে অসম আৰক্ষীলে যে 2014 চনৰ 31 ডিচেম্বৰলৈকে অহা যিবিলাক অবৈধ হিন্দু বাংলাদেশী আছে সেই অবৈধ হিন্দু বাংলাদেশীৰ বিৰুদ্ধে কোনো গোচৰ নতৰিবৰ কাৰণে কোনো গোচৰ নচলাবৰ কাৰণে অসম আৰক্ষী আৰু বিদেশী ন্যায়াধীকৰণলৈ তেওঁলোকে নিৰ্দেশনা প্ৰদান কৰিছে। এই কথাই স্পষ্ট হৈ গৈছে যে তেওঁলোকে অবৈধ হিন্দু বাংলাদেশীক ৰক্ষণাবেক্ষণ দিবৰ কাৰণে বা অবৈধ হিন্দু বাংলাদেশী যিসকলে দুষ্কাৰ্যৰ লগত জড়িত যিসকলে বিভিন্ন দুষ্কাৰ্যৰ লগত জড়িত আছে সেই দুষ্কৃতিকাৰীসকলক তেওঁলোকে মুকলিমূৰীয়াকৈ চলা ফুৰা কৰিবৰ কাৰণে অসমত তেওঁলোকে সুবিধা প্ৰদান কৰিব বিচাৰিছে। সুবিধা আমি কেতিয়াও মানি নলওঁ। আমি স্পষ্টভাৱে কৈ দিব বিচাৰিছোঁ অসম চৰকাৰক যে অসমে কাম মনা নাছিলে এতিয়াও মনা নাই আগলৈও নামানে। ইয়াৰ বিৰুদ্ধে ৰাজপথৰ সংগ্ৰাম আৰু ন্যায়ালয়ৰ সংগ্ৰাম সমান্তৰালভাৱে আগবঢ়াই লৈ গৈ আছোঁ আমি। আৰু তাৰ সমান্তৰালভাৱে যিখন তেওঁলোকে প্ৰতিলিপি যিটো নিৰ্দেশনা ইতিমধ্যে প্ৰদান কৰিছে এই নিৰ্দেশনাৰ প্ৰতিলিপি আমি দাহ কৰি স্পষ্টভাৱে কৈ দিব বিচাৰিছোঁ এইখন অসম বিদেশী চৰণীয়া পথা নহয়। এইখন অসমত বিদেশী দপদপনি চলিবলৈ দিয়া নহ'ব। কোনো অবৈধ হিন্দু বাংলাদেশী অসমত কেতিয়াও থাকিব নোৱাৰে।
সকলো হিন্দু বাংলাদেশী ইয়াৰ পৰা প্ৰত্যাহাৰ হ'ব লাগিব আৰু তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে যি গোচৰ আছে গোচৰ চলি থাকিব লাগিব আৰু অবৈধ হিন্দু বাংলাদেশী কোনো দুষ্কাৰ্যৰ লগত জড়িত হিন্দু বাংলাদেশী যে মুকলিমূৰীয়াকৈ যাতে এইখন অসমত চলা ফুৰা কৰিব নোৱাৰে তাৰ কাৰণে অনতিপলমে আপোনালোকে এই নিৰ্দেশনা প্ৰত্যাহাৰ কৰক নহ'লে কিন্তু এই প্ৰতিবাদ কিন্তু অব্যাহত থাকিব চাওক গোটেই অসম চৰকাৰখনে বিদেশী তেওঁলোকে ৰক্ষণাবেক্ষণ দিবৰ কাৰণে তেওঁলোকে ধাৰাবাহিকভাৱে চেষ্টা চলাই আহিছে যিখন চৰকাৰক আমি জাতি মাটি ভেটি সুৰক্ষাৰ কাৰণে যিখন চৰকাৰ নিৰ্বাচিত কৰিছিলে অসমৰ ৰাইজে নিৰ্বাচন কৰিছিলে সেইখন চৰকাৰে আজি কিন্তু অবৈধ হিন্দু বাংলাদেশী ৰক্ষণাবেক্ষণ তেওঁলোকে জড়িত হৈ আছে তেওঁলোকে যিটো নিৰ্দেশনা আজি যোৱা 5 তাৰিখে তেওঁলোকে প্ৰদান কৰিছে যোৱা 15 তাৰিখে তেওঁলোকে যিটো নিৰ্দেশনা তেওঁলোকে উলিয়াইছে সেই নিৰ্দেশনা স্পষ্ট হৈ গৈছে যে অবৈধ হিন্দু বাংলাদেশী মানে যিসকলে কোনো দুষ্কাৰ্যৰ লগত জড়িত হৈ আছে কোনো যদি বিভিন্ন তেওঁলোকে ক্ৰাইমতো যদি জড়িত হৈ আছে সেইসকলৰ বিৰুদ্ধেও কোনো গোচৰ নচলাবৰ কাৰণে তেওঁলোকে এই নিৰ্দেশনা তেওঁলোকে স্পষ্ট কৰি দিছে এই কথা কেতিয়াও এটা মানি ল'ব পৰা নহয় এয়া জাতিধ্বংসী এটা সিদ্ধান্ত এই সিদ্ধান্ত প্ৰত্যাহাৰ হ'ব লাগিব সেইকাৰণে আমি স্পষ্টভাৱে আজি প্ৰতিবাদী কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে অসম চৰকাৰক কৈ দিব বিচাৰিছোঁ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক কৈ দিব বিচাৰিছোঁ যে আপোনালোকে যে এইখন যি অবৈধ হিন্দু বাংলাদেশী ৰক্ষণৰ কাৰণে ৰক্ষণাবেক্ষণৰ যি চেষ্টা কৰিছে এই চেষ্টাৰ পৰা বিৰত থাকক নহ'লে কিন্তু ছাত্ৰ সন্থাকে ধৰি এনেকৈ ধৰণে অসমৰ ৰাইজৰ কিন্তু ধাৰাবাহিক প্ৰতিবাদৰ সন্মুখীন হ'বলৈ